बेसे गरम रानला होद बेयावनो दसे जिरायनोसै ना मोरला मा थांग्रा सानदुंसोला ओइ आं एसे गोरोबनि दखानाव सोंसिगोन दा जालायबाय आरो लाखिलायसिगोन मोरला मा सानबाय थाखोब्रा इयाव दसे सफै ओहो जेबो थानाखै फुरनिसा बुस्थुखौलाय मोनलायद्रा ओइ बेफोरखौ बादो हिनजावलाबो मिथिगौ नोङो ओमफ्राय आंखौ ज' होनायनि जाहोना मामोन नाथाय गिराव प्रमद सार फैगोननो मिथियाबो गोदोर जागोन हाब आं मिथिथाराखै माबा प्रमद सारनि सिगाङाव मेथाइ खननो थाखाय एसे दोनफ्रायनो रिहार्सेल खालामहैसै नामा होदो बिदिब्ला नाखानांगौ लिंदो होदो ट्रेक्टरनि सावगारियाव थोजासे भट होना देरहाहोदिनि मोनफ्रोमबो समस्तिनि रायजो राजाफोर प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल हानजानो प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल हानजानो Jangan. One, two, three. Solo khonde abo godo godayo ma khoro janaini solo khonde abo solo khonde. Indah susi nama lu kebo? Oh.